बेदरफोरा नै बिथांजोआलाय सानो फैदोंमोन जोंहानि न'आव ओमफ्राय दा बेदर गोदानो मोनदों आरो ना नोंथांमोना सोलोंना लाबानो जाबाय नैबे बिथांनिफ्राय सोलोंना ला आरो दै बोरै गोदायो बिराद रोंगौ इयो गोदानो सान्दुं गोसाहाय सान्दुं माबा नुदों दै दुर्लागाव थाब आखायाव सायखो नै बे बुस्थुआ जाहैबाय दै बबिला नोंसोर मिथियाबा मिथिनो ला नै माबासो बुस्थु मेरेखाबाय बाला जादोंमोन इखौ माने इयो जि सावखादों माने मोननायसो सावखादों बेदरखौ दाउखौबो ओमफ्राय बे बुस्थुआ बे जिलांबाय जेबो नङा बे जिलांखायो जागोन ना सुवाबालाय र' नोंनो थोरसि दाबो होफैनि आङो फेन्दा ओमफ्राय नैबे जाहैबाय बिखा होनदोलाय बिखा बिराद गोथावथार बुस्थुआ गोखाजोंनो जाफिननो हानाय नै बिथाङा गोदाखांजोब्बाय ओमफ्राय दा बिबु फेरायगासिनो आरोना बियो बेखौलाय मा खालामना जागोन नोंलाय बिबुखौ सावना जानोसै बिबु फेरायगासिनो बिथाङा दा बे आथिं खर'खौ सावना जानोसै ओमफ्रायो मामि sila apa lagi jumpa lu boleh ande boleh sini boleh amnya sini enggak aja Mpululuna नै बिबिया फिसौला बामग्राया एसे देखायनायानो माने ना गोदो मनसानि फिसौला बामनाय टाइमाव इदिमोन सेहेराया होननानै गोसोआव थानाय aja ini horo sana jikkesan ka bilang sanslisli mama kamera malikनो sanslisli नुबावलायो नै सान्दुङा बेरायदोंमोन लोगोफोर सोरनाव बेरायहैनायमोन खोन्थादो जोंहा बिबोनांनाव बेरायहैदोंमोन आरोना बिबोनाङा जोंहानि गामियावनो हाबा जाफैनाय नालाय ओमफ्राय बिसोरनाव बेरायहैदोंमोन जोङो साहा लोंनानै फैबाय ओमफ्राय मामोन दा मा होनबावनो ओमफ्राय ओरै जोंहानि दं आयु नै नुवासिन माथो नै सनाखौ बादों जोंहानिखौ केमेराखौनो लोगोफोर आं न'आव गैया गगामुगावसो दंफैयो आरोना ओमफ्राय ओंखायनो आलदा आलदा नुदों जायगाफोरखौ सब आलदा आलदा गोजा नै न'आनो ब्रे ब्रे आरोना ओमफ्राय नै जोंना सनाया उन्दुगासिनो हा बिबैजों बाजानो मोन्दों मालाय नै जाना मायावसो सिगां थांनाय बायदि मोनो नोंलाय हा नै बे गावसिनि गामियाव थानायखाय जि बेरायसुलि जादों आरोना माने ओंखायनो माने बेरायनो थांगासिनो माबायदि मोन्दों नोंथाङा आंजों गावनि गामियाव मोनफैनानै नै मालाय बेहासो गाव गावनि गामियाव बेरायफैनो मोनबाय गैलाहाय आंखौ दा माने गारियाबो दुं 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 ज्राव नै मालाय मानखोलायनाय लामा दं आरोना इथिं थांगासिनो ब्रिज फिसा दङ आरो नै ओजाय स्कुल दङ एकदम नै एलपि स्कुल नामा एलपि स्कुल नै दा माने ओरैजाय थाङोनो आरोना ओइथिंनिबा फैदोंमोन ओमफ्राय नै हाबहैगासिनो मोनसिगोन माने अबे गंसेयाथ' ओइनो जानांगौना न'आ ओइ स्कुटि नुहुरनाया ए इनो होमबालायथ' थांगासिनो थ' लोगोफोर मोनफैबाय जोङो नै जामादै लानाव मोनफैबाय आरोना सौफैबाय अमाया इमानिया बुन्दा बुन्दि मानैबो नामा हांसो सेनायो थ' सफैबाय जामादै लानि न'आव नै दा मोनफैबाय जोङो इसा मादै लाहानाव
Di sapa serang-serang sedang. Kan serang sapa nih kayak. Oi, apa beda-beda? Hah? Apa beda? Kutu-kutu pun aku jepit. Ji मोजां खामानि स्रां-स्रांनो नै आयौ हाय बिसोर सानै दुइनोसै आरोना खुगायाव मुला-मुलि सोना लानाङा स्रां-स्रां थानो मोजांथार ओमफ्राय थांनोसै जानो आबै मारै दं मुलाथ' नामा फैनो थांसै ना मालाय ओंखारबोबाय थांसिगोन माने जोङो